जायनियाव पवित्र आत्मा गैया बे जाहैबाय आत्मानिफ्राय फैनाय बोरफोरखौ जेबो मिन्थिया। गोबां मानसिफोरानो सानो इसोरनि दासफोरा आंजों इसोरा रायलायो होननानै बुङोब्ला माबायदि इसोर आंजों रायलायो, नाथाय बे इसोरनि दासजों रायलायो आंजों मानो रायलाया? बयनावबो प्रश्न नंगौना नङा? बयबो हास्थायो इसोर आंजों रायलायनो नांगौ। हरनि समाव उन्दुलांनायाव नोंनो सिमां होयो बा भिजन दर्शन होयो, बेखौबो जोङो खातिर खालामा। सिमां होननानै बुङोब्ला सब सिमाङा इसोरनिफ्राय नङा। सिमाङा जाहैबाय मोनथाम रोखोमनिफ्राय फैयो। दिनै जों जुदि आत्माजों थाबायनाय इसोरनि फिसाब्ला जों जाहैबाय बबे सिमाङा इसोरनि, बबे सिमाङा सैताननि आरो बबे सिमाङा मोदोमनिफ्राय फैनाय जों बेखौ मिथिनो नांगौ। गासैबो सिमाङा मिनिं थाजोबो। First Corinthians chapter 2:14 14 बर' आंनि उनाव बयबो फरायफागोन दे। जायनियाव गोथार जिउ गैया बियो इसोरनि जिउनिफ्राय फैनाय बोरफोरखौ मोना। नंथारगौयै बेबायदि मानसिया बेफोरखौ बुजिया। बिसोरनि थाखाय बेफोरो उदायथारैसो, मानोना गोथार जिउआ फोरोङाब्ला बेफोरनि गोनांखौ बिजिरनानै नायनो हाया। First Corinthians chapter 2 verse 14 आव बुंदों जायनियाव पवित्र आत्मा गैया बे जाहैबाय आत्मानिफ्राय फैनाय बोरफोरखौ जेबो मिन्थिया। आरो बियो ख्रिस्टियानब्लाबो गिर्जायाव हाबग्लाबाबो बिनि थाखाय बे गासै पवित्र आत्मानि बोरफोरा जाहैबाय मूर्खतानिसोनो। बेनि थाखाय जेबो उदाया, जेबो खामानि गैया। नाथाय जायनियाव पवित्र आत्मा दङ बेसो बिजिरनानै नायनो हायो बेदि इसोरनिफ्राय पवित्र आत्मानिफ्राय फैनाय बोर। दिनै नों जुदि आत्माजों थाबायनाय व्यक्ति नङाब्ला नों जाहैबाय आत्मानि बोरखौ नों नाजावनो हाया। दा बेयाव राफा प्रेयार सेन्टाराव आं फैदों। आं फैनायनि उनावब्लाबो आंनियाव गोबां रोखोमनि बोर दङ। मोनसेल' बोर नङा, गोबां रोखोमनि बोर दङ। बोर दंनायजों लोगोसे आङो गुबुननोबो बे बोरखौ होनानै गालांनो हानाय आंनो इसोरा आशीर्बाद होबावदों। आरो आं नोंनो होनानै गालांब्लाबो नों जुदि पवित्र आत्माजों आबुं जायाब्ला, पवित्र आत्माखौ नाजावनानै जिउ खुङाब्ला, पवित्र आत्माखौ नों ग्रहण खालामनानै थाबायाब्ला नों जाहैबाय आत्मानिफ्राय फैनाय बोरफोरखौ, आत्मानि रावफोरखौ नोङो बुजिनो मोना। दिनै पवित्र आत्मानि खामानिखौ मानो सैताननि होननानै बुङो? दिनै पवित्र आत्मानि बोलोफोरखौ मानो बेयो मोदायनिसो होननानै बुङो? खारना जाहैबाय जायनियाव आत्मा गैया बियो आत्मानि खामानिखौ बिजिरनानैबो नायनो हाया। जायनियाव आत्मा दङ बिसो आत्मानि मानसिफोरखौ सिनायो। हालेलुया, प्रेज द लर्ड। दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों, दिनै जुदि सोरबाया जुदि आत्माखौ जुदि नाजावनानै आत्माजों जुदि आबुं जानाय व्यक्तिब्ला दिनै सानदो नोंनि जिबनाव इसोरनि बोरा रिलिज जानानै थालांगोन। हालेलुया। आरो बे बोरखौ होग्राया जाहैबाय आं नङा, बे बोरखौ खेवनानै होग्राया जाहैबाय आं नङा, बे बोरखौ खेवनानै होग्राया जाहैबाय पवित्र आत्मासो। बोरनि मालिकआ जाहैबाय पवित्र आत्मा। आत्मानि बोरखौ पवित्र आत्मायाल' होनो हायो। सोरबाया जुदि पवित्र आत्मानि एगेन्स्ट बुङोब्ला नों पवित्र आत्मानि बोरखौ जेसे फास्टिं थाब्लाबो नों मोना। हालेलुया। सोरबाया जुदि पवित्र आत्मानि जेंना बुङोब्ला, निन्दियोब्ला बियो बे संसारावबो आरो फैबाय थानाय समावबो बे पापनिफ्राय निमाहा मोना। आरो बे मुगाया जाहैबाय आत्मानि मुगा। जिसुआ मोदोम महरै बे संसाराव फैदोंमोन, फैनानै कालबारि क्रुसाव बलि जानानै सानथामाव सिखांनानै 40 दिन गावनि सेलाफोरजों देखा होनानै सोरगो रायजोआव थांनानै 10 दिन उनाव पवित्र आत्माखौ हरबाय। आरो बे मुगाया जाहैबाय पवित्र आत्मानि मुगा। आरो बे पवित्र आत्मानि मुगाया जेब्ला जोबगोन अब्ला सानदो रेपसारा जेब्ला फैगोन अब्ला पवित्र आत्माया लांखोजागोन। जेब्ला जिसुआ फैगोन जोमैनि रथआव, बियो सोरगोदूतफोरा जेब्ला फेम्फाखौ सुनानै होगोन अब्ला बे समाव जाहैबाय थैनानै थानायफोरा, धोरोमियाफोरा सिखांगोन आरो गोथांफोराबो सिखांगोन। आरो बे समाव जाहैबाय पवित्र आत्माया लांखोजागोन। आरो बेनि उननिफ्राय जाहैबाय पवित्र आत्माया खामानि मावनाय नङा। हालेलुया। दा जेरैबायदि जोङो हिलिं मिराकल खालामदों, जेब्ला रेपसारा जागोन, जेब्ला जोङो जिसुखौ लोगो हमनो थांगोन धोरोमियाफोरा, अब्ला बे समनि उननिफ्राय नों पवित्र आत्मा होननानै गाबज्रिब्लाबो दा जेरैबायदि पवित्र आत्माया खामानि मावदों बिदि मावनाय नंलिया। हालेलुया। बै समाव नाम्बार 666 कस्टियासो फैसिगोन। बै समाव सैताना राज खालामसिगोन। बै समाव मोनसेल' धर्म, सासेल' मानसिनि दैदेननायाव गासै बिश्वआनो ज' जानानै दिनै सैताननि उन थाबायगोन। हालेलुया। दिनै नों जुदि जिउनि थाखाय गांदोंब्ला, दिनै नों जुदि पवित्र आत्मा नांगौ होननानै जुदि हास्थायोब्ला
दिनै पबित्र आत्माया नोंनि जिबनाव दिनै रिलिज जागोन हालेलुया जोङो बेखौनो मिथिनांगौ जायनियाव पबित्र आत्मा गैया बे जाहैबाय आत्मानि बोरफोरखौ बियो मिथिया आं दायो आत्मानि बिसय गोथौयै थाङालासिनो आं मोनसे बिसयाव आं थांनो नागिरदों जब आयुब 33 14 आरो 15 गोबां मानसिफोरानो सानो इसोरनि दासफोरा आंजों इसोरा रायलायो होननानै बुङोब्ला माबायदि इसोरा आंजों रायलायो नाथाय बे इसोरनि दासजों रायलायो आंजों मानो रायलाया बयनावबो प्रश्न नंगौना नङा बयबो हास्थायो इसोरा आंजों रायलायनांगौ नाथाय गोबां समावनो पबित्र आत्माया जुदि नोंजों दङब्ला इसोरा जाहैबाय नोंनि गोसोआवनो नोंनि गोसो मोनसे दङ आरो इसोरनि पबित्र आत्मानि मोनसे इच्छा दङ बिनो नोंनि गोसो सिङावनो सानै जानानै समाव रायलायो नाथाय बे रायलायनायखौ जोङो खोनासङा नंगौना नङा समाव नोङो ओरैनो थायो माबा मोनसे गोरोन्थि लामाजों थांनो नागिरोब्ला माबा मोनसे अहंकार जानो नागिरोब्ला गाज्रि जानो नागिरोब्ला समाव नोंनि आन्दारावनो नोंनि अन्तरावनो थानानै पबित्र आत्माया बुङो बिदि जानांलिया नों गोसो सोलायदो नम्र जादो बिदि जानाङा नाथाय जों गावनि अहंकार गोसोजों बे पबित्र आत्मानि फिसा मोनसे बुंनाय रावखौ जोङो खोनासङा लाबासिनो जोङो गावनि गोसो बायदि थाबायो नंगौना नङा समाव जोङो गोसोखाङो इसोरनि बुंनाय रावखौ पबित्र आत्माया गावनि बाइबेलनि बोसोननि रावजों जोंनि गोसोआव गोसोखांहोनानै बाइबेलाव बिदि बिदि सोलिदों बिदि जानांगौनो नाथाय जोङो मिन्थिसेयावबो जानो हाया खोनासङा जोङो इसोरनि बुंनाय रावखौ हालेलुया प्रेज द लर्ड नाथाय गोबां समावनो जोङो सानो इसोरा आंजोंबो डाइरेक्ट रायलायबा हामगौ पलजों जेरैबायदि दर्शनाव इसोरा रायलायदोंमोन दामास्कासनिफ्राय फैबाय थानाय लामायाव थिग बेबायदिनो आंजोंबो इसोरा रायलायनांगौ आरो जेब्ला इसोरा रायलायदों पला गावबो जालदाब जुलदाब गोलैनानै मेगना नुयै जालायदों नंगौना नङा हालेलुया जेब्ला जिसुनि सेलाया जिसुजों आरो ट्रेन्सफिगारेशन जेब्ला जिसुजों मजेस एलाइजा इसोरो रायलायो अब्ला बे रायलायनायखौनो जिसुनि सेलाफोरा नायनो हायाखै आरो इसोरनि महिमाजों बुंफुनायाव खुग्लुबनानै खांग्रांनानै थैहाबनाय बायदि जालायनानै थादोंना थायाखै हालेलुया प्रेज द लर्ड जुदि हसाखै जुदि दायो जुदि इसोरा रायलायमारनांगौबा हयथ' नोंदि गोथार नङाब्ला नोंनि कन्डिशना मा जागोन बिनि गेरेन्टिखौ बुंनो हाया मानो होनबा अल्ड टेस्टामेन्टआव जेब्ला इसोरखौ मोखांजों मोखां नुयो अब्लानिया मानसिया थैयोमोन बिनिखायनो मानसिफोरा इसोरनि प्रेजेन्सखौ इसोरनि महरखौ नायनो गियोमोन एहोवाखौ हालेलुया प्रेज द लर्ड बुजिदों दा दिनै बाइबेलनि बोसोना बेखौनो बुंदों इसोरा जाहैबाय जोंजों गले गले रायलायोनो नाथाय जोंसो खोमा होआनो इसोरा गले गले नोंखौ हरनि समाव फोजायो नाथाय नोंसो सिखारनानै आरो दुलदब उन्दुलांफिनो मानो पबित्र आत्माया फोजायो नोंखौ दिनै नोंहा मा घटना जानो नागिरगासिनो बिखौ आत्माया मिन्थिगौ नुहुरगासिनो आरो नुगासिनो सैताना नोंनि जिबनाव मा परिकल्पना खालामदों नोंखौ नस्थ' खालामदों नोंखौ पापाव खोलैनो आरो नोंखौ आत्माया पबित्र आत्माया फोजायो इसोरा फोजायो नाथाय नोङो सिखारनानै मानो उन्दुनो हायाखै होननानै ओरै बेलथाय आरो दुमफ्ला उन्दुफिनो आरो जायनि जाहोनाव नों अखानायै बुंनाङै बाथ्राखौ बुंफ्राङो मावनाङै हाबाखौ मावफ्राङो थांनाङै जायगायाव थांफ्राङो आरो जायनि जाहोनाव नों पाप जानानै दिनै सैताना नोंनि न'खराव खामानि मावनो खाबु मोनदों हालेलुया प्रेज द लर्ड आत्माजों थाबायग्रा मानसिखौ जेब्लायबो आत्मायानो डाइरेक्सन होयो आत्माजों सोलिग्रा मानसिखौ जेब्लायबो आत्मायानो मा मावनांगौ मा मावनाङा मा बुंनांगौ मा बुंनाङा आरो बबे लामाजों थाबायनांगौ थाबायनाङा बेखौ जेब्लायबो सिगनेल होबाय थायो नाथाय नों ध्यान होआ बिनिखायनो नों मिन्थिया आत्मानि रावखौ हालेलुया आं जुदि सोलोंनो सेस्था खालामाब्ला आंखौ रावबो फोरोंनो हाया नों गावनो सेस्था होनांगोन सोलोंनो थाखाय आत्मानि रावखौ खोनासंनो थाखाय बेयाव जुदि स्कुटि सालायनो रोंगौ ना गासिबो रोङा स्कुटि साबिखौ जुदि होयोब्ला सालाय होननानै बुङोब्ला सोलोंनोनो सेस्था गैया बिसिनि हासबेन्डआ बायनानै होफैमालाय मा जानो स्टार्ट होनाय लोगोसेनो एक्सिडेन्ट जागोन नंगौना नङा सोलोंनो इच्छा जायोब्ला गावनाव गैयाब्लाबो मालायनिखौब्लाबो एसे सालायनो होननानै रोंलाङो आरो दिनै जों आत्माजों थाबायग्रा मानसिफोरा आत्मानि रावखौ खोनासंनो जों जुदि सेस्था खालामाब्ला नोंजों बोरै आत्माया रायलायगोन हालेलुया बुजिदों ना बुजियाखै आरो बिनि थाखाय माबा मोनसे स्पेसियेल कर्स माबा मोनसे स्पेसियेल एनयन्टिं नांगौ बिदि नङा नों मा स्कुटि सोलोंनो थाखाय नोङो मा ओइ अबावबा ट्रेनिं सेन्टाराव थांलायनानै सोलोंनांगौ जानो नों इच्छा जायोब्ला नों मालायनिखौब्लाबो लोगोनिखौब्लाबो नों सोलोंनो हाया हालेलुया प्रेज द लर्ड
दिनै इसोरनि जिउआ गले गले जोंजों रायलायो नाथाय जोंनि खोमाया जाहैबाय रोजा मोदोमनि खोमाजों जोङो थाबायनायनि थाखाय जोङो आत्मानि रावखौ खोनानो हाया दिनै आं बेखौनो खावलायो दिनै जुदि सोरबाया जुदि आत्मानि रायलायनायखौ जुदि खोनासंनो हास्थायदोंब्ला नों जाहैबाय आत्माखौ नोङो खोनासंनो नाजा आत्माजों नों थाबायनो नाजा हालेलुया जेरैबायदि मानसिया सेन्सेस दङ आंनियाव जाहैबाय दिनै 5 सेन्सेस दङ मेगनजों आं नुयो खोमाजों खोनायो आखाइजों आं मोनदाङो आथिंजों आं थाबायनो हायो गन्थंजों स्मेल खालामनो हायो मोनामसुयो आरो जेरैहाय आङो सालायजों टेस्ट मोनो जेरैहाय आंनि बे बिगुराव गुदुं गुसुखौ आङो मोनदाङो थिग बेफोरबायदिनो जायहा पबित्र आत्माजों आबुं जानाय साफ्रोमनावबो आत्मानि मोनदांथिया दंजोबो नाथाय नोंखौ जाहैबाय फोरोंग्रा मानसि गैया जानो हागौ जों जेब्ला मोनसे वारशिपआव थायो हसाखै बे वारशिपआव जेसेबां मानसिफोरा आत्मायाव गोजोमनानै दङ ओरैनो जों बुंजोबनो हायो दानो जुदि आं सासे बुंनांगौब्ला गाबोनो नों गिर्जायाव फैनाय नङा हालेलुया प्रेज द लर्ड जोंनि टारगेटआ जाहैबाय प्रफेसि होनानै गोरोन्थिखौ मानसिनि सिगाङाव बुंनानै मानसिखौ लाजि फोनांहोनानै आरो बांसिन गोजान खालामनाय बिदि उद्देश्य नङा हालेलुया प्रेज द लर्ड नाथाय जेब्ला जोङो मिनिस्ट्रिखौ सुरु खालामदों जेब्ला समनिफ्राय जोङो इसोरनि लामाजों थाबायदों बै समनिफ्रायनो दिनै पबित्र आत्माया जोंनो मा जानो थांगासिनो सोरनि कन्डिशना मा जागासिनो जोंनो रोखा रोखा देखायबोयो हालेलुया प्रेज द लर्ड आंनि मेम्बारा आंनि मिनिस्ट्रिनि मेम्बारा दिनैसिम रेकर्ड गैफेरा थाखुमानानै गामि गोजानब्लाबो मावखुमानो हानाय मोनसेबो रेकर्ड गैया आं न'आव थानानैब्लाबो गासिबो मिथिजोबो आरो गिर्जायाव आं बिसोरखौ डाइरेक्टलि सोंखारिया नाथाय बोसोनजों आं बिसोरखौ फोरोंनो नाजायो बुंनांगौबा फैनायानो नङा मानो होनबा बर'आ जाहैबाय एसेयावनो लाजि मोननोबो गोरलै सिद्दा बुंना होगोन गाबोनो गिर्जायावबो फैनाय नङा बिदिसो बुङो फ्राय मानसिफोरा जोंखौ लोगो हमनो हास्थायो नाथाय मानसिफोरा सोंग्रोयो लोगो हमबा बेखौ डाइरेक्टलि बुंगोन नामा आंनि फाफखौ डाइरेक्टलि बुंबा हाथ' लासिं सिं जागोन होननानै गिनानैनो फ्राय मानसिफोरा जोंखौ लोगो हमा हालेलुया खिन्थु जों जाहैबाय बिदि डाइरेक्टलि मानसिफोरखौ बुंग्रा मानसिखौ सोंखारिग्रा नङा आं दिनै मानो फोरोंदों होनोब्ला दिनै जाहैबाय पबित्र आत्माया जोंजों रायलायो इसोरनि जिउआ जोंजों रायलायो गले गले रायलायो नाथाय जोंसो खोमा होआ जों ध्यान होआ हालेलुया साबेसेया खोनासंनो गोसो आत्मानि रायलायनायखौ हालेलुया प्रेज द लर्ड खेबसेनो दि नोङो आत्मानि रायलायनायखौ बुजिनो मोनगोन बिदि नङा नों जेब्ला आत्माजों गोजोमलांगोन सानसेनो नोङो साइकेलखौ रोंदों जानो रोंदों सानसेनो साइकेलखौ रोंदों सानसेनो नोङो मबाइलखौ बायनाय लोगो लोगो बै समाव एन्ड्रइड फैयै समाव लोगो लोगो मबाइलखौ नोङो थुनो रोंदों हालेलुया इसोरनि रायलायनायखौ खोनासंनोबा आत्माजों थाबायनोब्ला बेखौबो जाहैबाय नोङो आत्माजों ध्यान होनानै इन्टारेस्ट होनानै नों जेब्ला थाबायगोन अब्लानो इसोरनि रायलायनायखौ खोनागोन नाथाय जोंनि मानसिफोरा जाहैबाय दिनै बाइबेलनि बोसोना बुंदों इसोरा जाहैबाय जों गले गले रायलायनो नाथाय रावबो खोनासङा इसोरा डाइरेक्टलि प्रफेसिनि जुगिदिबो रायलायो बे बेलेग बिसय बेलेग साबजेक्ट नाथाय नोंनि गोसोआवनो पबित्र आत्मा दङ बे पबित्र आत्माया दि नोंनि अन्तरावनो रायलायो नाथाय नों मानो ध्यान होआ हालेलुया नोंखौ समाव बुङो फास्टिं थानांगौ होननानै नों मानो थाया नोंनि गोसोआनो समाव बुङो आर'ज खालामनांसिगौ होननानै नाथाय दसे उनाव आर'ज खालामगोन होननानै मानसि फैना हासिगोन आर'ज खालामनायानो गैला हालेलुया जायना जाया दसे उनाव बाइबेल फरायनोसै होनसिगोन नाथाय आत्माया बुंगासिनो बाइबेल फराय बे जिउनि आहार होमबानिया नोंनो गोदान मोनसे नोंनो दर्शन होगोन गोदान मोनसे नोंनो आत्मानि बोलोखौ होगोन नाथाय नों दसे उनाव फरायगोन माबा मोनसे खामानि ओंखारनोसै ब्लड थांनोसै फरायनायानो गैला बबावथो खोनासंखो जोंलाय हालेलुया दिनैनिफ्राय आं बेखौनो खावलायो सोरबाया जुदि पबित्र आत्माजों आबुं जानायब्ला आत्मानि रावखौ खोनासंनो नांगौ हालेलुया समाव पास्टरा प्रसार खालामो इसोरनि बोसोन बुङो आरो बे बोसोना नोंनि गोसोआव नाङो आरो बुंनोसै पास्टरा आंखौनो नायनानै बुंदों आरो बे पास्टरनि बुंनाय नङामोन रेभारेन्टनि बुंनाय नङामोन इयो बे इसोरनि बुंनायसोमोन नाथाय जोङो होनो आंखौसो नायनानै बुंदों आरो जोङो बांसिन गोरा गोसो खालामसै आरो इसोरा जेसे रायलायब्लाबो नों बिनि रायलायनायखौ नों बुजिला आरो बे मोनसे मोनसे फिसा फिसा बिषयखौनो नों ध्यान होयोब्लासो डाइरेक्टलि इसोरनि रावखौ नोङो खोनानो हागोन हालेलुया मानो होनबा जों जाहैबाय मोदोमजों दाजानाय मानसिया डाइरेक्टलि आत्मानि बाथ्राखौ खोनासंनायाबो एफाबां सहस नङा हालेलुया प्रेज द लर्ड बिनि उनाव नायनि जिबायाव मानसिया हराव उन्दुलांब्ला सिमांफोराव बुङो आरो दर्शनफोर होयो हालेलुया जेब्ला मानसिया उन्दुलाङोनो
जेब्ला इसोरा गले गले नोंनि गोसोआवनो थानानै रायलायो अब्ला नों खोनासङा अब्ला मानसिया जेब्ला उन्दुलाङो बे उन्दुलांनाय समावबो इसोरा रायलायोनो सिमांफोरनि जुगिदि नाथाय बेखौबो मानसिया खोमा होआनो समाव हरनि समाव उन्दुलांनायाव नोंनो सिमां होयो बा भिजन दर्शन होयो बेखौबो जोङो खातिर खालामा सिमां होननानै बुङोब्ला सब सिमाङा इसोरनिफ्राय नङा सिमाङा जाहैबाय मोनथाम रोखोमनिफ्राय फैयो खोनासं मा बियो मोनसेया जाहैबाय जों सब जाथियानो मानसि महरै जाया जोनोम लाबाय जों साफ्रोमबो मोदोम महरै जोङो सिमां नुयो बे मोदोमनिफ्राय फैनाय सिमां मानसि नेचारेल सिमां साधारन हिसाबै बयबो सिमां नुयोना नुवा उन्दै मानसियाबो नुयो गेदेराबो नुयो नंगौना नङा बे जाहैबाय साधारन बयबो सिमां नुयो बे जाहैबाय साधारन मोदोमनिफ्राय फैनाय सिमां बियो आरो मोनसेया जाहैबाय सैतानाबो सिमां नुहैयो सैतानाबो सिमाङाव रायलायो सैतानाबो सिमाङाव मानसिखौ नस्थ' खालामो सिमाङा जाहैबाय सैताननिफ्रायबो फैयो आरो मोनसेया जाहैबाय इसोरनिफ्राय फैयो सिमाङा मोनथाम जायगानिफ्राय फैयो हालेलुया दिनै गासैबो सिमांखौनो नोङो इसोरनिफ्राय होननानै बुंनो हाया नों जुदि आत्माजों थाबायाब्ला आत्मानि मानसि नङाब्ला नों जाहैबाय दिनै बबे मोनसे सिमाङा बबेनिफ्राय फैदों बोरै मिन्थिनो नों आत्मायाव राब्लासो आत्मानि मानसिब्लासो नोङो बे सिमाङा सैताननिफ्राय फैनाय सिमांखौ नोङो माबोरै देरहागोन सिमाङाव सैमा गोसोम अरनाय नुबाय अखानायै पेरेलाइस जाबाय सिमाङाव मैदेर होसोजानाय नुबाय न'खराव समस्यानो समस्या सिमाङाव न' बायनाय नुबाय हिनजावा गारनानै खारबाय गासैबो सैताननिफोर बुजिदों दा नाथाय जोंनि मानसिफोरा सिमां होननानै बुङोब्ला गासै सिमांखौनो इसोरनिफ्राय फैनाय होननानै सानो नङा हालेलुया गासै सिमाङा जाहैबाय इसोरनिफ्राय फैनाय नङा दिनै जों जुदि आत्माजों थाबायनाय इसोरनि फिसाब्ला जों जाहैबाय बबे सिमाङा इसोरनि बबे सिमाङा सैताननि आरो बबे सिमाङा मोदोमनिफ्राय फैनाय जों बेखौ मिथिनो नांगौ हालेलुया प्रेज द लर्ड सिमाङाव इसोराबो रायलायो आरो नों मा सिमां नुयो आं मिथिया नाथाय बे सिमाङा गासैबो सिमाङा मिनिं थाजोबो मोदोमनि सिमाङा मोदोमनि मिनिं थायो आत्मानि सिमाङा इसोरनि बोरनि मिनिं थायो आरो सैताननि नुहोनाय सिमाङा सैताननि रायजोनि माखासे खामानिफोर थायो हालेलुया प्रेज द लर्ड नों सिमाङाव ओरैबायदि नुफेरबायना अबावबा थांनो ओंखारदों ओमफ्राय नोंहा सेन्देलानो गैया मा बुजिखो नोङो हालेलुया अबावबा थांनो ओंखारदों नोङो गस्ला दख'नाल' गानदों ब्लाउसखौनो गानाखै गामसाल' गानदों गेन्जिसो ओमफ्राय थांनो ओंखारदों अबावबा गोजान जायगायाव सोर फोरोंगोन नोंखौ बेफोर सिमाङा मा मिनिं जायो हालेलुया प्रेज द लर्ड नाथाय बेयाव थानाय साफ्रोमबो जोङो सिमां नुयोना नुवा नाथाय नोङो सिमांखौ दिनै बबे सिमाङा बबेनिफ्राय फैदों बिनि मिनिंखौ जुदि बुजियाब्ला नों जाहैबाय इसोरनि रायलायनायखौबो नोङो मिन्थिनाय नङा समाव जों जेब्ला इसोरनि लामाजों थाबायनाया दुरबल जायो इसोरनि लामाजों जों जेब्ला थाबायनाया जोङो जाहैबाय मा जायो खेलिमेलि जायो अब्ला जोंहा जाहैबाय सेन्देलानो गैया नागिरब्लाबो मोना सानदो नों इसोरजों थाबायनाय नोंनि आत्मानि जार्निया नोंहा जाहैबाय खेलिमेलि जानानै दङ हालेलुया सानदो नोङो अबावबा थांनो ओंखारदों गस्ला ब्लाउसखौ नागिरदों गस्ला गेन्जिखौ नागिरदों गाननोनो मोना नोङो एकदमबारे गामसाल' दख'नाल' गाननानै थांदों सानदो नोंहा साननाय हनाया खेलिमेलि जानानै दङ नोंहा जाहैबाय धोरोमिया नोंहा जाहैबाय गोथारथिनि प्रब्लेम जानानै दङ हालेलुया बुजिदों दा मा होनदों बुजिदों दा हालेलुया नों सानदो सिमां नुदों आरो नोंनि न'आनो एकदम फिसाथार थोरिनिसोनो बायला जिला सानदो नोंनि आत्माया एकदमबारे बिराद गोरिब खमजुरि इसोरा समाव जोंनो वार्निंनि बानिखौ जोंनो सिमांनि जुगिदि देखायो नों जुदि आत्माजों जुदि सलियोब्ला नों जाहैबाय भिजन नुग्रानियाव थांनानै आंनि जिबनाव मा जादों खोन्थालाय बिदि होननायनि गोनांथि गैया नाथाय नों जुदि गावनो बोसोनजों आत्माजों जुदि सलियोब्ला नों मा कन्डिसन जानानै दङ नों गावनो मिन्थिगोन गावनो मोनदांगोन हालेलुया बुजिदों ना बुजियाखै समाव नोंखौ सैमा गोसोम जानानै होसोगासिनो अरनो मैदेर जानानै होसोगासिनो मुसा जानानै सोरबा मानसि असनाखि जानानै नोंखौ दाननो होसोगासिनो सानदो सैताना नोंनि जिबनाव आक्रमण खालामबाय सानदो नोङो आत्मायाव सैतानजों अलरेडि जुद्धआव दंखायो माब्लाबा नोंखौ खानानैबो दोनसिगोन
आरो अब्लानिया नोङो जेसे नोङो आवगायनो नागिरब्लाबो जेसे नोङो देरहानो नागिरब्लाबो नों देरहानो हानाय नङा जिउआव। हालेलुया। सिमाङा मोनबैसे रोखोमनि दङ? मोदोम हिसाबै जों बयबो नुयो, उन्दै गेदेर साफ्रोमबो, नंगौना नङा? आरो मोनसेया अबेनिफ्राय? सैतानाबो सिमाङाव एटेक खालामो, खालामो ना खालामा? सिमाङावनो दायनाफोरा रायख्रेबनानै मानसिखौ बेमार खालामो, मिथिगौ? जिउ मुलुगाव जेब्ला नों आवगायगोन, रेंकिंआव थांगोन, आत्मायाव नोङो थांनो हागोन, अब्लासो नों मिन्थिगोन बे बिसयखौ। खिन्थु आं सैथो बाथ्राखौ होनदों। जों जाहैबाय प्रेक्टिकेलि बेफोरखौ जाहैबाय, जों जाहैबाय दिनै, जों जाहैबाय जोंनि मेम्बारफोरखौ जोङो फोरोंबोयो। जोंनि मेम्बारखौ जोङो आंनियाव सोनारनायखौ आं फोरोङा। आं गैयाब्लाबो जोंनि मेम्बारफोरा गावनि आथिङाव गसंनो हानायखौ आं फोरोङो। हालेलुया। नङाबा पास्टर दिनै आंहा मा जादों एसे इसोरनियाव सोंनानै देखायलाय होनगोन। आं होमबानिया प्रग्रामाव थानो ना बिसोरखौ आर'ज खालामनो, नंगौना नङा? मानो होनबा आंनि आन्दारावबो 150 जननिबो बारा मेम्बार दङ। आरो ब्रान्च चार्चेसफोरा दङ। होमबा आं एफा बे गासिबनिबो पास्टर जानानै, सिनियर पास्टर जानानै आं सोर साबैसेखौ समाधान खालामनो? बिनिखायनो आं जायखौ फोरोङो गावनो खनजानो फोरोङो। हालेलुया। प्रेज द लर्ड। आं ना हमनानै जाहोआ, खिन्थु नों गावनो ना हमनानै जायोब्ला गोसो जाब्लानो नोङो ना हमनानै जाहोनो हायो। दिनै सिमाङा जाहैबाय, सिमांजों इसोरा रायलायो होनदों। जेब्ला इसोरनि गले गले बुंनायखौ नों खोनासङा, अब्ला सिमांनि जुगिदि इसोरा रायलायो। बे सिमाङाबो मोनथाम रोखोमनि फैयो, जों बेखौ बिजिरनो हानांगौ। मोदोमनिफ्राय फैनाय सिमां, सैताननिफ्राय फैनाय सिमां आरो इसोरनिफ्राय होनाय सिमां। समाव जों गोरोन्थि लामाजों थाबायोब्ला सिमांजों जोंखौ इसोरा रायथाबो, सोंखारियो, देखायो। नाथाय सिमांनि मिनिंखौ जोङो बिजिरनो हाया। जसेफआ जाहैबाय सिमांखौ बिजिरनो हायोमोन। दानियेला जाहैबाय सिमांखौ बिजिरनो हायोमोन। जायनियाव प्रफेटिक गिफ्ट दङ बेसो सिमांखौ बिजिरनो हायो। आरो सिमांनि मिनिंखौ, भिजननि मिनिंखौ जाहैबाय आं फ्राय बिसयखौनो बिजिरजोबनो हायो। हालेलुया। खायसे मानसिया भिजन नुदों, सासे मानसिया भिजन नुबाय, आर'ज खालामबाय, होनबाय दिरुं नुदों होनबाय। हा? दिरुं? आरे भिजन नुग्रायानो मिन्थिया दिरुंनि मिनिंआ मा। हालेलुया। अब्ला आं बे भिजन नुग्राखौ बुंबाय, बे प्रफेटखौ बुंबाय आङो। बे दिरुंनि मिनिंआ जाहैबाय, नोंनियाव जुदि दिरुं दङब्ला, खानानै दोननाय दिरुं, गोजौनिफ्राय फैनाय दिरुं दङब्ला सानदो, गोजौनिफ्राय दिरुङा जुदि नोंखौ आलायनानै लादोंब्ला, मोनसे दिरुंब्ला सानदो नों जाहैबाय इसोरजों सोमोन्दो लाखिगासिनो। आरो नोंनियाव जुदि दोंनै दिरुं दङब्ला सानदो, भिजन नुग्राफोरखौ बुंदों दै, बेयाव जाहैबाय एफाबां प्रफेटिक भिजन नुग्रा मानसि गैयाबो जानांगौ, थेवब्लाबो उननि समफोराव साइड इसोरा बे बोरखौ गालांनो हागौ बे जायगायाव। जुदि नोंनियाव जुदि दोंनै दिरुं दङब्ला सानदो, बे दोंनै दिरुङा जाहैबाय नोङो इसोरजों सोमोन्दो लादों आरो इसोराबो नोंनो बोर हरदों। आरो जायनि जिबनाव सोरबा भिजन नुनायाव जुदि बिनियाव जुदि गोजौनिफ्राय दोंनै दिरुं फैनाय नुदोंब्ला सानदो, बे मानसिनियाव जाहैबाय इसोरजों सोमोन्दोआवबो थिग बियो, आरो बे जाहैबाय बिनि जिबनाव इसोरनि बोर हरनायाबो जाहैबाय खमि नङा। बे जाहैबाय आग्लाय बिग्लाय बोराव दङ। हालेलुया। खोथाखौ बुजिदों दा? दा नों भिजन नुगोन, ओमफ्राय भिजननि मिनिंखौबो नों मिन्थिनो हाया। मा जाखो? फोरोंग्रा नांगौ। इसोरा जाहैबाय फोरोंग्रानि बोरखौ दोनदों। हालेलुया। बिराद नागिरदों आं बर'नि गेजेराव आत्मानि सोमोन्दै गोथौयै सोर फोरोंनो हायोना, दिनैसिम रावखौबो मोनाखै आं। हिलिं खालामग्राखौ मोनदों आङो, भिजन नुग्राखौल' मोनदों, नाथाय मोनसे बिसयखौ थख' फोरोंनो हानाय बर' आं दिनैसिम नुफेराखै, लोगो मोनफेराखै आं। इउटुबाव आंबो बिराद सार्च खालामो। मानो होनब्ला जोंखौबो फोरोंग्रा गैयैयाव जोंबो गोबां सम मिनिस्ट्रि मावदोंब्लाबो जों आलाय सिलाय जानानै दङमोन। हालेलुया। नाथाय जेब्ला आत्मिकनि गुरुआ फैबाय, अब्ला गासैखौबो खेवनानै होबाय, अब्लासो जों बुजिबाय आत्मा बुंब्लाल' जाया। आत्मा होननायावदि बेसेबांदि गुवार मोनसे फोथार, बेयावदि बेसेबांदि जोंहा सोलोंनांगौ दङ। हालेलुया। प्रेज द लर्ड। आरो बेयाव जाहैबाय दर्शननि बाथ्रा बुंदों। सिमांजोंबो रायलायनो, दर्शनजोंबो रायलायनो। दर्शना जाहैबाय मोनथाम लेभेलनि दर्शन दङ। मोनसेया जाहैबाय हरनि समाव नुनाय दर्शन दङ। हालेलुया। प्रेज द लर्ड। सिमाङा जाहैबाय मिनिं थायो दै। सिमां नुयोब्ला मिनिं थायो। नों जुदि हराव जुदि उन्दुनायाव जुदि दर्शन नुयोब्ला मा जानो थांगासिनो बेखौ नोङो रोखा नुगोन आरो बिदिनो जागोन। हालेलुया। दर्शन आरो सिमाङा बेलेग बेलेग। आरो बे हराव नुनाय दर्शनानो नों जुदि आत्मायाव जुदि रालाङोब्ला, फोथायनायाव बोलोगोरा जालाङोब्ला, नों जाहैबाय मेगन मिसिबनानै नोङो बे दर्शनखौ नुगोन नोङो। हालेलुया। आरो जेब्ला नोङो आत्मायाव आरो राबावगोन, अब्लानिया नोङो मेगन नायनानैनो सोरनि कन्डिशना मा जादों बेखौ नुजोबगोन नोङो। हालेलुया। प्रेज द लर्ड। हालेलुया।
खोनाफेरदोंमोन दर्शना मोनथाम रोखोमनि दं होननानै? हालेलुया। सिमाङा मोनथाम जायगानिफ्राय फैयो होननानै माब्लाबा सानफेरदोंमोन? हालेलुया। आत्मानि बिसयाव गोबां फोरोंनांगौ दङ जोंनि बर'फोरनि गेजेराव, जायनि जाहोनाव बर'फोरा ABCDखौल' रोंगौ नाथाय बानन जथायनो रोङा। आरो जायखौ आं बुंदों बे आत्मानि कलेज लेभेलनि बाथ्रा बुंदों। दिनै मिनिस्ट्रि मावनायफोरा दिनै मानो गोलैलांदों? दिनै प्रेयार सेन्टार सालायनायफोरा मानो बेमार जानानै गोलैनानै थादों? दिनै रेभारेन्टफोरा मानो बेमाराव थैदों? खार'ना जाहैबाय आत्मायाव जोंहा जाहैबाय सोलोंनांगौ गोबां दङ। आं जायखौ रोंबाय बेखौनो रोंबाय होननानै दुगा जानानै जेबो लाब गैया। आं दिनैसिम दुगा खालामनो आंहा साहसानो जायाखै। आं सानो आं जेबो रोङाखै, आंनिख्रुइ गोरोंसिन सोरबा थानो हागौ, आंनिख्रुइ आत्मानि गुरु सोरबा थानो हागौ होननानै आंबो दासिमबो नागिरबायबावो। हालेलुया। आं माखासे इसोरनि दासखौ लोगो हमगोन होननानै नेनानै दङ। इन्डियाखौ बारलांनानै फ्लाइट गाखोनानै बेखौ फरेनाव थांनानैब्लाबो लोगो हमहैगोन आङो। बिसोरखौ माबायदि इसोरा बाहायदों आं बिसोरजों फेस टु फेस रायलायनानै बिसोरनिफ्राय सोलोंनानै लाबोगोन होननानै। मानो होनब्ला आं मिन्थिगौ आं जेसेबां रोंगौ बे थोजासे नङा होननानै। हालेलुया। प्रेज द लर्ड। आरो प्रफेसि होननानै बुङोब्ला प्रफेसिया जाहैबाय मोनथाम बाहागोआव दङ। मोनसेया जाहैबाय जाखांलांनायखौ बुंग्रा प्रफेसि दङ, मोनसेया जाहैबाय जाबाय थानायखौल' बुंग्रा प्रफेसि दङ, आरो मोनसेया जाहैबाय फैबाय थानाय दिनाव नोंहा मा जानो नागिरदों बेखौ बुंग्रा प्रफेसि दङ। हालेलुया। खायसे इसोरनि दासफोरा, इसोरनि प्रफेटफोरा, नाबिफोरा मा जादोंमोन बेखौल' बुङो नाथाय मा जागासिनो बेखौ बुंनो हाया। उमुक समाव नोंहा एक्सिडेन्ट जादोंमोन होननानैल' बुङो नाथाय दा मा कन्डिसन दं बेखौ बुंनो हाया, आरो फैबाय थानाय दिनाव मा जागोन बेखौबो बुंनो हाया। खायसे दङ दा मा जागासिनो बेखौ बुंनो हायो नाथाय सिगाङाव मा जाखांलांदोंमोन बेखौ बुंनो हाया। खायसे दङ मा जानो थांगासिनो, गाबोन नोंहा मा जागोन, नोंनि गथ' गथाय मा जागोन बेखौ बुंगोन नाथाय बियो सिगाङाव मा जाखांदों आरो दा मा कन्डिसन बेखौ बारा बुंनो हाया। हालेलुया। नाथाय खायसेनाव बे मोनथामखौबो बुंनो हानायनि बोरखौ इसोरा होदों। हालेलुया। सिमां नुयोब्ला एबारनिफ्राय साबधान जादो। इसोराथ' नोंजों सिमां नुयिनि सिगाङावनो गले गले रायलायो, नाथाय नों जाहैबाय सोलोंनो गोसो गैया, खोनासंनो गोसो गैया, जायनि जाहोनाव इसोरनि रायलायनायखौ नों मिन्थियानो, इम्परटेन्ट लाया। हालेलुया। प्रेज द लर्ड। आरो सिमाङाव नोंजों रायलायो बेखौबो नों इन्टारेस्ट लाया। माब्लाबा बिदि नोङो सेन्देल नागिरो, सेन्देलखौनो मोना, नुफेरबाय? सोरबा सोरबा नुफेरबाय जानांगौ। अबावबा थांनो ओंखारदों एकदम गारि हमना आथुर आथुर, एकदम थाबायबाबो जाया, थाबायबाबो जाया, नुफेरबाय? हालेलुया। अबावबा थिगसे एकदमबारे सोरबा गाज्रि मानसिजों होसोजादों, नुफेरबाय? सब मिनिं दंजोबो। आरो बे मिनिंखौ जाहैबाय जसेफआ, दानियेला बुंफोरजोबनो हायो। दानियेला नाबिमोन। हालेलुया। जायनियाव बे बोरा दङ बेसो बिजिरजोबनानै हागोन। नङाबा नों भिजनल' नुगोन, नोंनियाव जुदि बोर गैयाब्ला भिजन नुनानै मा लाब जानो? भिजोना जाहैबाय मानसिखौ लुखांनायनि थाखाय जानांगौना जानाङा? हालेलुया। आं नोंखौ सैतानखौ होसोनायल' नुदों होननानै माथो लाब? सैताननिफ्राय बोरै बारग'नो हागोन बेखौ आं फोरमायनो हायाब्ला? जेब्ला आंनो इसोरा फार्स्टआव बिसेक होजेनदोंमोन, एक्सुवेलि फार्स्ट सिमांनि जुगिदि आंनो होदों, बिनि उनावसो इसोरनि दासखौ लोगो मोनदों आङो। हालेलुया। ओरैबायदि सासे राजा बियो। ओमफ्राय बे जाहैबाय होनदों गुफुर, खर'आ, ड्रेसा गुफुर, मानसिया ओरैबायदि जोंजोबनाय। बे होनदों फिसा। दा आङो सासन खालामलिया, आं जाहैबाय नोंनो नेक्स्ट सासन खालामनायनि एक्टियारखौ होगोन होनदों। मा जाखो बेलाय? आरो बे पिक्सारा दासिमबो आंनियाव दङ, बे दर्शना दासिमबो दङ। आरो बे समनि उननिफ्रायनो आंखौ इसोरनि पावाराव, इसोरनि बोलोआव दिनै इसोरा बाहायदों। हालेलुया। सासे बोराय मानसि, गुफुर महिमाजों बुंफबनाया फैदों। बे राजा खामोननो, आरो बे जाहैबाय गाव राजानि एक्टियारखौ आंनो होदों, बियो आंखौ दांनानै होदों। आरो बे समनिफ्राय इसोरा गावनि गियानजों, गावनि बोलोजों, महिमाजों दिनै आंखौ बाहायगासिनो दङ। हालेलुया। प्रेज द लर्ड। नाथाय आङो दायो मानो प्रफेसि, भिजन बेफोरजों आं थाबाया? खारना जाहैबाय जोंनि मानसिफ्रा अलरेडि भिजन प्रफेसिनि उन खारखायो। बे हिसाबै बे साबजेक्टआव आङो बारा फैया। खारना जाहैबाय आं बोसोनखौ फोरोंग्रोयो। हालेलुया। बोसोन गैयाब्ला नोंनि प्रफेसियाबो, भिजनाबो नोंखौ बासायनो हाया। बोसोना जाहैबाय इम्परटेन्ट। हालेलुया। जायनियाव बोसोन गैया, भिजन थाब्लाबो, प्रफेसि थाब्लाबो, हिलिंनि गिफ्ट थाब्लाबो सानसे गोलैगोन। आरो बे बिसयखौनो आं लास्ट गिफ्ट आरो इसोरनि प्रेजेन्सआव थानाय, बिनि सोमोन्दै आङो लास्ट जिदिनखालि आं प्रिचिं खालामगोन, हैदिनखालि आं रिलिज खालामगोन। हालेलुया। दिनै नोंनो आं मोनथाम बिसयखौ होबाय।
मोनसेया जाहैबाय जायनियाव आत्मा गैया बियो आत्मानि बिसयखौ मिन्थिया। 2 नाम्बारा जाहैबाय सिमां। बाइबेलावथ' सिमांनि सोमोन्दै लिरनाय दं, नंगौना नङा? जसेफआ सिमांनि जुगिदियैनो प्राइम मिनिस्टार जादोंना जायाखै बियो मिसर देशआव? सिमांखौ बिजिरनानैनो जादोंना जायाखै? गावनि सिमांखौ बिदाफोरनो खोन्थानायावनोथ' बिखौ हिंसा जानानैनोथ' फानहरलायदों। माइफोरा गंग्लायलायनाय जसेफखौ, बेयावनोथ' बिदाफोरा हिंसा जानानै बिखौ एरा एरा खालामनानै फानहरनाया, नंगौना नङा? जेलखाना सिङाव थाबाय, सिमां नुबाय, सिमांखौ देखायबाय, ओमफ्राय जेरैबायदि बुंबाय बिदिनो जाबाय सासेया, बुथार जाबाय। आरो जेलखानायाव थानानैनो राजाया सिमां नुबाय, मिनिंखौ रावबो खोन्थानाया जसेफआ खोन्थाबाय, आरो उनावहाय बिदिनो प्रमोशन जालांबाय, जेलखानानिफ्राय राजासो जाहैबाय। हालेलुया। दानियेला सिमां नुबाय नेबुकादनेजारनि समाव, मा समाव बिदिनो बिसोरो आरो प्रमोशन जालांदोंना जालाङाखै? दा आरो जोंनि मानसिफ्रा सिमांखौ नेग्लेक्ट लायो। आरो सिमांनि बिसय जुदि गोथौ मिन्थियाब्ला उल्था फुल्टा सिमां नुदों होननानै मानसिफोरखौ दा बखिलाबाय। सानसे नोंनि खुगाजों उल्था फुल्टा गोरोन्थि प्रफेसि बायदि बुंलाबायगोन, सिमाङाव बिदि नुदों, नों बिदि जागोन होननानै जानला मानला बुंगोन, आरो सानसे नों हिसाब होनांगोन इसोरनि जिउनिफ्राय नङाब्ला। हालेलुया। प्रेज द लर्ड। बुजिदोंना बुजियाखै? आरो भिजन होननानै बुङोब्ला बे जाहैबाय, भिजनआ जाहैबाय हरनि समाव इसोरा जाहैबाय नोंनो उन्दुलांनाय समाव देखायो मा जानो थांगासिनो। बे प्रेयार सेन्टाराव जुदि सोरबा जुदि आत्माजों नांथाबोब्ला आरो ना बिनि बोरा जुदि बिनियाव दङब्ला, बे जाहैबाय गाबोनहाय फैबाय थानाय बोसोराव बे प्रेयार सेन्टाराव मा जानो थांगासिनो बेखौ एडभान्स देखायग्रोखागोन। आरो नों जाहैबाय बे भिजनखौनो नोङो आत्मायाव इसोरजों नांथाबनानै जेब्ला बोलोगोरा जालांगोन, रेंकिंआव थांगोन, अब्ला नों जाहैबाय मेगन मिसिबानो सोरनियाव मा दं मा गैयाखौ नुगोन। आरो नों बेनिफ्राय आरो आत्मायाव जुदि रेंकिंआव थाङोब्ला, ओरै नायब्लानो आब' अनजना किया हो रहा है हम तो बोल सकेगा। ओरै नायब्लानो आब' अनजनाया नोंसोरखौ अ उमुगा बिदि बिदि जानानै दङ सब मिन्थिगोन, नोंनो बुंफ्रुलाया। हालेलुया। जों जाहैबाय गावखौ पावारफुल, बोलोगोरा, एकदमबारे बिराद गिदिर इसोरनि हाबा मावग्रा होननानै गावखौ देखायनो थाखाय जों इसोरनि हाबा मावा। जों जाहैबाय आत्मा बासायनो थाखाय खामानि मावो। बिनिखायनो आं माखासे बिसयखौ जानला मानला उदाय मुदाय जेरावबो मावा। हालेलुया। दिनै बे राभा प्रेयार सेन्टारा एसे आंखौ पारमिसन होनायनि थाखायसो आं आत्मानि एसे गोथौआव थांबावदोंसो। हालेलुया। प्रेज द लर्ड। नङाब्ला आं गावनि जायगानि अनगायै गुबुन जायगायाव एफाबां गोथौसिम आङो माखासे बिसयखौ आं फोरोङानो। फोरोंब्लाबो लाब गैया, उल्थासो बुंगोन आं थांखांनायनि उनाव। मानो होनबा नों जानो गोसो गैयैखौ जर जबस्ति थुसोमबा नों दुश्मनि जागोन ना जाया? सोलोंनो गोसो गैयैखौ जर जबस्ति फोरोंबा आंखौसो गाज्रि मोनगोन ना मोना? हालेलुया। प्रेज द लर्ड। बुजिदोंना बुजियाखै? दा मोनानिफ्राय नायदो, सैताननि हरनाय जुदि सिमांब्ला नों मा खालामनांगौ? जेब्लायबो आर'जआव जिसुनि थैजों नोङो बेखौ केन्सेल खालामनांगौ, नङाब्ला नोंनाव बे मुसिबादा फैगोन। आरो आत्मायाव जेब्ला सासे मानसिया दुरबल जायो, अब्लासो सिमाङाव सैताना एटेक खालामो। हालेलुया। आत्मायाव जेब्ला नों दुरबल जागोन, अब्लासो मोदाइफोरा नोंखौ सिमाङाव एटेक खालामो। मानो होनबा नों मोदोमाव उन्दुब्लाबो नोंनि आत्माया उन्दुआ। बे इसोरा जेरैबायदि उन्दुआ होनदोंना बाइबेलाव, बियो थेन्थ'नाय नङा होननानै मेथाइ खनलायोना, आङो हाजोथिङै नायहरो होननानै, जोंनि बे इसोरनि होनाय आत्मायाबो थेन्थ'आ। हालेलुया। जोंनि बे इसोरनि होनाय आत्माया जोंनि मोदोमाव उन्दुलांब्लाबो जोंनि आत्माया एक्टिभ जानानै थायो। आरो आत्माया एक्टिभ जानानै थायो जेब्ला नों इसोरखौ फोथायनायाव दुरबल जायो, खमजुरि जायो, अब्ला बे समावनो नोंनि आत्माजों सैताननि आत्माफ्रा एटेक खालामनानै, सैमा गोसोम जानानै, हाथि जानानै, माबा जानानै, हेन जानानै नोंखौ एटेक खालामो। आरो उनाव नोंनि न'खराव समस्यानो समस्या। मानो किउ? माब्लाबा बुजिफेरदों नोङो बे बाथ्राखौ? बुजिफेरदोंमोन? हालेलुया। दानिफ्राय जायफोरा आत्माजों सुफुं जाबाय, आत्मायाव सिरियास जा। फिसा बिसय नोंसो सानदों, नाथाय आत्मायाव जाहैबाय बिराद गिदिर बिसय। हालेलुया। आरो दा दसे उनाव फैनानै पास्टर आर'ज खालामनायाव मा नुदों होननानै दा सोंफैथार हले। बोसोन जि फोरोंबाय, जि आर'ज खालामबाय, बेयावनो जोबगोन। हालेलुया। प्रेज द लर्ड। बुजिदोंना बुजियाखै? बुजिदोंना बुजियाखै? हालेलुया। दिनै जाय जोङो पबित्र आत्मा होनदों, बे जाहैबाय स्कुलाव एडमिसन लानाय बायदिसो। बिनि उनाव नों जेब्ला हाबनानै थांगोन, अब्लासो नोङो मिन्थिगोन क्लास 1, 2, 3 जालांना जालाङा। हालेलुया। प्रेज द लर्ड। बेनिखायनो आं
बे बिसयाव जोंनि टीमा अलरेडि होनखानाय जों जाहैबाय दानो बर'फोरनि गेजेराव जों माबा मोनसे प्रफेसि होगोन बा माबा मोनसे बुंगोन पाब्लिकलि बिदि नङा बेक्तिगत जोङो समाव सासे सानैखौ जोङो बुङो खिन्थु फ्राय समावनो जोङो मिन्थिसेयावबो जोङो रावखौबो बुङा सोरनिबा न'खराव जों गाहैब्लानो मिन्थियो बे न'खरा मा कन्डिसन आत्मायाव माबायदि बेसेबां गोख्रों बियो ओइ नोंनि सोमोन्दै खोन्थालायाब्लाबो नों जोंनि खाथियाव फैब्लानो नोंखौ जों सिनायो नों मा बबे बेकग्राउन्डनि मानसि नोङो खिन्थु जोंहा जाहैबाय नोंनि एलु एला बुंनानै मानसिनि सिगाङाव लाजि फोनांहोनानै नोंखौ आरो गोसो गोरानिफ्राय गोरासिन सिखावखौ सिखाव होनबाय थायोब्ला बे गोसो सोलायनो सुबिदा मोननाय नङा होननायखौ जों मोजां मिथिगौ हालेलुया नाथाय बिखौ अननाय होब्लासो बिखौ फोरोंब्लासो बे जाहैबाय मोजां लामायाव फैनो हागोन बेनिखायनो आं खावलायो दिनै जायफोरा आत्मानि थाखाय गांदों आत्मायाव खाले सा साज्रां आत्मा आत्मा होननानैल' नङा गोजोमनो नाजा गोथौ हाबलांनो नाजा हालेलुया